सेकेन्डआवनो जे सरकार सिफायनो हायोमोन इउपिपिएल हिसाबै मा रिएक्सन होनो सानो? अरुप कुमार देआ मैयानो बुंदों उदालगुरियाव 1 सेकेन्डआवनो सिफायनो हायो होननानै। मैयानिफ्राय दिनैसिमथ' 1 सेकेन्डनि बारलांबाय, सरकाराथ' बायाखै नङा होमबा? गतिके जोंहा बेवहाय अरुप कुमार देजोंहाय खोथा गैया। जोंहा इउपिपिएल आरो बिजेपिनि जे दैदेनगिरिफोर दङ, बियो माने मिनिट बाय मिनिट, सेकेन्ड बाय सेकेन्ड, दिनैल' नङा, सिगांनिफ्रायनो जेब्लानिफ्राय सरकार दङ दादों अब्लानिफ्रायनो जोङो रायज्लायबाय थादों। जोङो मोजां सोमोन्दोआव दङ। बेवहाय सरकार बायनाय सिफायनायनि जेबो बाथ्रा गैया। जोंना सरकारा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा सोलिगासिनो दं, बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दं। जोङो बिथांखौ खावलायदों, बिथाङा मोनसे बिराद गिदिर बिबान दङ। जोंनि जे सावस्रि बिफानखौ बिथाङा सामलायो, बिथाङा सावस्रि बिफाननि इएम। दा सावस्रि बिफाना वान अफ दि मस्ट इम्परटेन्ट बियो डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै गथ' जोनोम होनायनिफ्राय लानानै गासिबो बे बिफानानो बेखौ नायो। गतिके हस्पिटालफ्रा जाहाथे मोजाङै थायो, डक्टरफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो, नार्सफ्रा जाहाथे मोजाङै खामानि मावो, बेफोरखौ बिथांखौ नोजोर होनो जों खावलायदों। बिथाङा बे सरकार बायनाय सिफायनाय बेफोरखौ जेबो खर' सानांगौ गैया, बे बिथांनि आवथायावबो फैया। जिहेथु जोङो जोंनि जे भारतीय जनता पार्टिनि सेन्ट्रेल लिडारशिपजोंहाय बिराद मोजां सोमोन्दोआव दङ। जोंनि स्टेट लिडारशिपजों जोबोद मोजां सोमोन्दोआव दङ। जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों मोजां सोमोन्दोआव दङ। बिथांनि लिडारशिपआवनो, डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि लिडारशिपआवनो जोंनि बिटिआरनि मानगोनां जे चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोना नुदों जे बेवहाय सुपार 50 बायदि मोनसे बिथांखि बिथाङा लानो हादों। दिनै 20 तारिखआव, नैबे 20 तारिख जुलाइआवहाय गासै 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो जे 75,000 खरि रां होनांगौमोन, बेनि 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ। मोनसे जायगायावनो लेंहरनानै चेकखौ होनाय जासिगोन। बेजों लोगोसे जों अनसाय बिथांखि होबाय, गियान सोरां बिथांखि होबाय। दा नोंथांमोना बेबायदिनो गोबां मोजां मोजां स्किम दिनै 2.5 बोसोरावनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मावफुंनो हादों। दा बेफोराव रायजोफ्रा जोबोद माने सेटिसफाइड, हाइलि सेटिसफाइड। बावहाय सोरबा सासे इएमआ माबा मोनसे बुंदोंबा बे माने बे जेबो खामानियाव होआ। बिथाङा मा खारनाव बुंदों बेखौ बिथाङा स्पस्त'यै बुंनांगौ। जोंहा बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव जेबो मिसआन्डारस्टेन्डिं गैया। सोरबा इएमआ माबा मोनसे सोंनायाव माबा मोनसे बुंफ्लांदों खोमा, आं सान्दों बिथाङा बुंफ्लांदों, आरो बुंफ्लांदोंबा बिथाङा थाबैनो निमाहा बिनांगौ।